जिहेतु मोनसे गोजोनथाव रादाब होनना बुंनांगोन जिहेतु गोलाव मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा मोनथाम दिनै सुक्ति खालामबाय बिएसि सुक्ति बिटिसि सुक्ति आरो जोबथा बर' गोजोन गोरोबथा एबा बिटिआर सुक्ति बे गोरोबथानि गेजेरजों जोंबो बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि रैखाथि मोननायनि थाखाय आरो जोंनि रांखान्थि थामोनथाखौ गोजोर खालामनाय बा सोलोंथाइ भाबै आवगायनाय जों सामाजिक भाबै रैखाथि मोननो थाखाय जोंबो जिहेतु बर' कसारी काउन्सिल बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोंबो जिहेतु मोननो हाबाय बे काउन्सिलनि दिनै गिबि खेबनि थाखाय गामि फोसावनाय जितु बे जागायबाय दिनै फोसावबाय आसाम सरकारा बेनि थाखायनो जों आसाम सरकारनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर अनुज पेगु बिथांखौ जों दिनै गोजोननाय बावदों आरो बेजों लोगोसे आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारी जों बिथांमोनखौ गोजोननाय बावदों दिनै जों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जुथायै नाजानायनि गेजेरजों आरो गुबुन गुबुन आफादनि हेफाजाबनि गेजेरजों दिनै जिहेतु गामि फोसावनाया जागायजेनबाय सेथि खेबनि थाखाय आरो आद्रा थानाय जेब्ला गामि दं बेखौ नैथि खेबाव फोसावगोन जिहेतु बे नैथि खेबाव थालांनाय जेब्ला गामि दङ बेखौ नैथि खेबाव थाबैनो फोसावनो थाखाय जोङो सोरखारखौ नारसिनगासिनो दङ आरो नारसिनबाय थानाया जागोन जेरैहाय गवालपारा आरो साउथ कामरुपआव थानाय राभा आसामाव थानाय बर' गामिफोरखौ थाबैनो बे काउन्सिलाव सोसननांगौ थाखाय जोङो नाजागासिनो दं रायलायनाया सोलिगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो बिटिआर सोरखार जों जयैनो रायलायनायनि गेजेरजों बेखौ थाबनो फोजोबनो नाजागासिनो दङ आरो बे थाबैनो जागोन होनना जों फोसावदों आरो जिहेतु गिबि मन्थ्रिया जोंखौ मोनसे खावलायदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे बिटिआरआव हाबनानै आद्रा थानाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जेब्ला गामि आद्रा थानाय बेफोर गामिखौबो नैबे काउन्सिलाव सोनांगौनि थाखाय बिथाङा जोंखौ खावलायनाय लेखायै बेखौबो जाहाथे हानायमानिखौ सोनानै हाबथावथारि गामि माखासे जुदि थायोब्ला बेखौ थाबैनो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनानै बे ओनसोलनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय जों आसाम सरकारखौ खावलायदों आरो बेजों लोगोसे जेब्ला दिनै जिहेतु गामि माखासे फोसावजाबाय आं बेखौ नोंथांमोननो फरायथिनानो नागिरदों दरं जिल्लायाव 33 गं गामि दिनै थिसनजाबाय धेमाजि जिल्लायाव 182 आरो डिब्रुगड़ जिल्लायाव 11 गं नलबारियाव 73 लखिमपुराव 45 बरपेटा बजालियाव 86 आरो बङाइगावआव 24 गं काछाराव 9 गं सराइदेवआव 23 धुब्रियाव 6 गं गामि हाइलाकान्दियाव 28 हजायाव 18 आरो कामरुप ग्राम्यआव 73 आरो श्रीभूमियाव 2 आरो गलाघाट जिल्लायाव 199 गं आरो कामरुप महानगराव 60 गं मरिगांव 24 गं नगाव 45 गं आरो तिनिसुकिया जिल्लायाव 18 गं गामि दिनै सेथि खेबनि थाखाय गिबि खेबनि थाखाय बेयाव सोसनजाबाय आरो आद्रा थानाया जिहेतु नैथि खेबाव सोगोन आरो बेयाव माखासे जिल्लाफ्राव थालांदों जेरैहाय मरिगांव जिल्लायाव माखासे बर' गामि थालांदों जों बेखौबो सावरायलायनायनि गेजेरजों थाबैनो बेखौ सोनो थाखाय जों आसाम सरकारखौ नारसिनदों आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर अनुज पेगुखौ जों जुथायै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै जों नारसिनबाय थादों आरो माखासे गामिफ्रा बेयाव नुजायाखै नुजायैनि जाहोना जाहैबाय गामिया गैया बे नङा थारमाने माखासे गामिफ्रा जाहैबाय भिलेज कड गैया जायफ्रा भिलेज कड गैया साखाथिनि गामिफोरजों बे बर' गामिफोरखौ सोदेरफानाय जादों आरो माखासेखौ पार्ट भिलेज हिसाबै सोना लानाय जादों आरो माखासे बर' न'खरफ्रा हाबिबो थानो हागौ दा बेफोरखौ उनाव जोङो जेब्लानाखि जोंनि बियाबफ्रा दाजाबा बिसोरखौ जोङो भटार हिसाबै बिथांमोनखौ जोङो लाबोनो हागोन होननानै जोंखौ ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथाङा जोंखौ खावलायदों बेनि थाखाय जोङो गोजोननाय बावदों बयनिसिमबो आसाम सरकारनिसिम आरो आद्रा थानाय जेब्ला गामिफोर नाराज जानांगौनि खोथा गैया बेखौ थाबैनो जों सोसननायनि थाखाय काउन्सिलजों जों आरो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों जों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ जों थिसननायनि थाखाय जों राहा लागासिनो दङ बे खेबाव जोङो राभा आसामाव थानायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बिटिआर सोरखार आरो जोङो BKWSC आरो बेखौ जोङो
आसाम सोरखारनि केबिनेट मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्म बिथां गासै जों लोगो नांनानै बेखौ मोनसे गरन्थआव लाबोनो थाखाय सोसननो थाखाय जों नाजानाया जोंनि गेजेरनिफ्राय सोलिगासिनो दं।